guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनखौ बयखौबो धनतेरासनि शुभकामनाय जासिहरबाय माने हैप्पी धनतेरास बयनिसिमबो ओमफ्रायहाय दायो आङो नोंथांमोननो धनतेरासनि फुजा होनायावहाय मा खालामदोंमोन मा मादोंमोन बेखौनो आं दिनैनि बे भिडिअआवहाय दिन्थिगोन नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दिनैहाय आङो दायो बाजार खालामनो थांगासिनो नैबे सिङावहाय लं स्कार्ट ओमफ्राय नैबे सायावहाय बिदि कुर्ति आरोना एसे शर्ट थ' बेखौहाय आङो बायाखै बे गस्लाया आंना 3-4 इयार्ससो जाबाय दां मिश'नि आङो हल भिडिअखौ बानायदोंमोन ना थ' बेयावहाय मिश'निफ्राय स्पन्सर मोननायसै आरोना बिराद मोजां मोनो आं थान्दा गुरै गाननो थाखाय बिराद मोजां थ' आङो गानबाय थायो आरोना बोसोराव खेबसे खेबनै बिदि गानो थ' बोसोरब्रैसो जाबाय बे गस्लाया बिराद मोजांथार ओमफ्राय दायो जों थांगासिनो लावदुमजों आंजों थांगासिनो आरोना बायनो थाखाय बे दासो मोनफैदो अफिसाव थांनानै ओमफ्राय दा जों थांगासिनो आरोना लावदुमा आंखौ मालाय गारि एक्सचेन्ज खालामनानै मालाय गारि गोदानाव थिखोआनो मालाय आंनि गारिखौसो सालायफैबाय थायो गावनि गारिखौथ' मालाबा लांनो होगोन ना प्रग्रामफोराव गारिखौ भाराबो होबावनांगौ आङो अयनायलै हिनजावनिफ्राय भारा लानाय मानसिया माबायदि जागोन रा नोंनि गारिखौ लांनो हिनजावफ्रा फैसाल'सो नांगौ दा भाराया भिडिअ गैयामोनबाथाय होजागोन 2.5 किल' का हाथ से धास बिजनेसआव हिनजाव थाया आया फाग्ला आया फाग्ला होनदो मानसिफ्रा दे होनोना फाग्ला फाग्लि आया फाग्ला नै दा जोङो गणेश मन्दिर मोनबाय गणेश मन्दिरनिफ्राय थांगासिनो नै बेग लाबोखाबाय डेन्जार बमा नै बमाया बायदो पुरा बमा दखान पार्किंखौनो दोननो जागा मोना बेसेनो बान्दोलाव इमान दामथार 800 डेन्जार साउन्ड जायोनो मालाय इयो सोर बम नाङो लांफायदोसो नै डेन्जार साउन्ड जायोनो बहुत साउन्ड হয় না এইটো দাদা তামাম ओभार साउन्ड जानायखौ गियो इयो खम ना इयो बांसिन गोसाद्राय ओमफ्राय इयो 100 टाकानो इयो ओमफ्राय इयो बेसे देरस' दुइनि 100 कलगस लालायनोसै কলগছ এইটো কিমান দাচৰ আইদে 300 नै गोजौआव गोलावखौनो ला पेकिं खालामबाय नै बमाया टुक्लु मोननो लांनो थाखाय फिथाइ सामथाइ बायलायनोसै आं बिबार लाबोनायफोरानै स' बियो आर्टिफिशियेल लेकिन बियो रियेल आरोना फ्रुट्स सब लाबोजोब्बाय नै साजायनायफोरा ओमफ्राय हासिबबो नांगौ होनलाय हासिबबो नांगौखाय हासिबखौबो लाबोबाय जों दायो नै साफा खालामनो नागिरबाय बिबारानो थैजोबदो आं गैयियाव नै दासो दाखालि बिलोगोआ एसे मोजां खालामना गालांदो इखौ नै इखौ गायना होबाय आं गोदान
गैया मोनानि आलासि जानायनियावनो गाज्रि जानो हाजोबदों सेस एसे गोजौ गोजौ हरनांगौब्रा मानसिफोरखौ भगबाना आयौ हनै नुबाय नायनो दे जोहलियानो सानसे बारा हानदों आङो साफा खालामसै दायो आंबो साफा खालामनो लिरनोसै आं मन्दिरखौ नै मन्दिरा उनथिंनिया गुफुरसोब्रा आखोरलाय नै नुबाय नै सिल सिल गुफुर ओमफ्राय सिगांथिंनिया माने ओंखायनोथ' नङा मालायफोरा मालाय फिसाखौ जलायो ओमफ्राय आं गोदोरखौ जलायो नालाय गोसोम जाबाय नै इयाव लेथ्रा जाना दोनजोबो इखौ दा नै लिरनोसै आं नालेंखर खुसेर खिलखौबो बावगोनबो नों खिलखौ संग्रोनांगोनब्रा नै जोंहा रावबो ओरैनो जनानै थाया दायो बयबो मोनफा मोनफा खामानि मावजोबनांदो मानो होनना बुंबा फुजा जिहेतु हाजोबा नालाय सासे सानैयाल' मावनो ओंखायनो बयबो मोनफा मोनफा रेसपन्सिबिलिटि लानानै मावगासिनो आरो आङो धनतेरासनि रंग'लि बानायनो नागिरदों आरोना आंथ' रोङा बानायनो ओमफ्रायहाय मोनसे फट' नायनानै लाबाय ओमफ्राय बेखौ नायै नायै नै बिदि बानायबाय आरोना आङो मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर माने ओरैनो नुनायावथ' बिराद इजि नुयो आरोना खिन्थु नों बानायबा बे लिरनाय मानायफोरखौ एकदम हाग'थारा जेने थेने लिरबाय आरोना आङो एसे साजायबाय नै गाइस एसे साजायखांबाय नै आं रंग'लि बानायनाया बे ओमफ्राय नैबे रेडिमेड आरोना ओमफ्राय बाकिखिनि नैबेफोरो आं गासिबो बानायजोबनाय नैबेजोंल' रेडिमेड आरो बारा रोङा नालाय उपाय गैया आरोना साजायखांबाय प्रसाद ससाद दोनना जोब्बाय साजायनायजों लाबजों आङो दायो दख'ना गानबाय जिहेतु धनतेरासावहाय गोजा गाननानै होनांगौनो बेखायनो आं गोजा गाननानै फुजा होनोसै आरोना दायो Ini, soleh be. Bisa sih aku baik fuja. Aksting lo kan itu mukul kagak ada yang kayak. fuja hwbai. Hwbaga ya fuja nih. नै दिनैयो धनतेरास नालाय सुभ धनतेरास लिरबाय ओमफ्राय नै खल'निफ्राय थाखा फैसा गनाय होबाय आरो जोङो फुजा होखांबाय आरोना
जानोसै जिहेतु दिनैहाय मिरामिस नालाय प्रसादखौ जानोसै एसे भगबाननोबो होबाय स' बयनिसिमबो हेपि धनतेरास ओमफ्राय दिवालीथ' फैखाबाय आङो मा बुंबायखो आं नोंथांमोननो दा उनावहाय नै जोंहा दिनै फुजानि खिर संदो आयौ खिरा लाथा लाथा जालायबाय वेज जागोन नालाय ओंखाम सोंखाम मोनलायलायबाय नै सटे भेजिटेबल इबा मा साहा लोंनोसै गोथाव नंगौना नङाबा गोदै मार हले गोदैनो very tasty in 잠깐 설바라이 강네 물도 쎄자 흥시 왜 비추나 보자 간다? 꼼라가 왜 만들었어? 등이야 키라 내 하나래 뿌려 씌워서 봐 봐봐요 그렇다고 다 키라 마해가 그라 나로 서 집이 농아 라타 농아 구수자 봐 라타 나 가지 농아 그렇다고 주사 모듬도 자다 반심이라 신지 아야 bị mà mình lại nông sông này mày đóng suy bằng gì à từ mày đóng bị bao nhiêu rồi rửa sa này